खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ एमपि दिलीप शइकियानि हेंथायै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया मोनसे पस्टनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों जेराव एमपि दिलीप शइकियाखौ बर' हारियानो भट होनानै देरहासार खालामदोंमोन नाथाय दा हमदांनो हाबायदि बे थिरांथाया बेसेबां हाखु-दाखुमोन होननानै एमपि दिलीप शइकियानि हेंथायै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया समाजारि बिजोंनि मोनसे पस्टनि गेजेरजों फोरमायथिदों। भारत भुटान सीमा साखाथिनि 1 नं बिष्णुपुराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों जेराव मानस हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय मैदेर नायदिंग्रा बादायाव उगुनि बिसास मुंनि सासे 16 बोसोर बैसोनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे हिनजावसाया गावखौ फोथैना लादों होनना खौरां मोननाय जादों। सानथाम सिगां उगुनि बिसासनि बिफा सुनिल बिसासआ रुंसारि जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। 16 बोसोर बैसोनि हिनजावसा उगुनि बिसासआ मा जाहोनाव गावखौ फोथैना लाखो बेखौ खौरां मोननाय जाथ'वाखै। पानबारि थानानि पुलिसआ जाथाय जायगायाव सहैदों लोगोसे गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों होनना खौरां मोननाय जादों। मेजर दीपानिता कलिताया आसामनि गिबिसिन आइजो पेराट्रिपार महरै सिनायथि मोननो हादों। बिथांनि जाफुंसारनायाव सनितपुर जिल्लानि मुंख्लं नोगोर ढेकियाजुलियाव गोग्गानाय लाबोदों। बिथांजोआ अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै फेमिना इन्डिया सावरायनायाव मुंदांखा आइजो दावहारु कर्नेल सफिया कुरेशीजों लोगोसे भारतनि सा-8 गिनो रोङै आइजोफोरनि गेजेराव सासे। बिथांनि देरहासार जात्रायाव ढेकियाजुलिनि थागिरिफोरजों लोगोसे बिथांनि बिफा चन्द्र कलिता बिथांनि बिनानाव आरो गागि खौरांगिरि नबनीता कलितायाबो बे जाफुंसारनायखौ जोबोद गोजोननाय फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिथांजोआ फिलिपिन्सआव MBBS डिग्री फोजोबखांनायनि उनाव भारताव फैफिनदोंमोन आरो भारतारि रौनिया हान्जायाव सासे डाक्टर महरै हाबा मावगासिनो दङमोन। बिथांजोआ भारतारि अख्रां सानथ्रिनिफ्राय आसामनि गिबिसिन आइजो पेराट्रिपार महरै सिनायथि मोननो हादों। बावैसो सान सिगां गोसारनाय हादोरसा BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा 6थि सेडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ मोनसे जायगायाव थानो मोना बुंनायनि सायाव गोख्रों बेरेखा खालामनानै खौरां मेल लादों। उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसनआ तामुलपुर जिल्ला खुंथायनि बानजायनायाव जिल्ला आबाद बिफाननि हेफाजाबाव थांनाय सानाव आबादारिफोरनि सांग्रांथि मेल खुंनाय जादोंमोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 ब्लकनि आबादारिफोरनि नुजाथिनायाव बे मेलखौ खुंनाय जादोंमोन। बे मेलाव BJP हान्जानि आबाद बिफाना गामि ओनसोलनि आबादारिफोरजों माखासे आयदाफोरनि सायाव सावरायदों आरो सोरखारजों सावरायनानै बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थांखि लागोन होनना फोरमायथिदों। आसाम BJP किसान मर्चानि गाहाय नेहाथारि रनजित भट्टाचार्य बिथाङा बे जथुम्मानि थांखिफोरखौ बेखेवनानै होदों जेराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्लानि 20 नं मथंगुरि BTC बियाबनि अक्सिगुरि गामिनि रहिनी बसुमतारी आरो धनेश्वर बसुमतारीनि नखरा गंसे दमकल मोननो हानानै बिटिआर सोरखारनिसिम गोजोननाय फोरमायथिदों। रहिनी बसुमतारी आरो धनेश्वर बसुमतारीया गोलाव समनिफ्रायनो नखराव दमकल गैयैनि जाउनाव गोबां जेंनाजों भुगिनानै दङमोन। गावनि बेबायदि जेंनाखौ फोरमायथिनायनि उनाव खोथा होनाय बायदि थांनाय सानाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गंसे दमकल गायनानै होदों। बे गुदि गोनांथिखौ सुफुंनानै होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम गोबां गोजोननाय आरो फोरमायथि हरदों। रहिनी बसुमतारीया खौरां बिजोंनि गेजेरजों शहीद लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनायनि दायनिगिरिफ्रा आयेनारि बिजिरनायजों मोगा-मोगि जानांगोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। शाहिद लाफिकुल इस्लाम आहमेदखौ बुथारनायनि दायनिगिरि सुबुंफोरा आयेनारि बिजिरनायजों मोगा-मोगि जानांगोन आरो CBIखौ खावलायदों दि बे केसआ बिजिरनायनि थार थिरांथायाव सौहैयो। बिथांनि सन्मानाव थाबैनो समायना भबनखौ लुफुंनायाव जोंजों हेफाजाब होनायनि थाखाय मजरबारिनि सुबुंफोरखौ साबायखर बावहरदों प्रमद बर' बिथाङा। रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।